दिनैनिफ्राय जागायबाय 2026 बोसोरनि मेट्रिक आनजाद उदालगुरि जिल्लायाव मेट्रिक आनजादखौ गासै मोन 26 मिरुआव खुंनाय जादों। गोदानै दाजानाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कबिराली गोजौसिन फरायसालि मेट्रिक आनजाद मिरुआव आनजाद जागायबाय। गोदानै दाजानाय कबिराली आनजाद मिरुखौ बेखेवना होयो बिटिसिनि बुंथिगिरि त्रिदिप दैमारिया। कबिराली गोजौसिन फरायसालि मेट्रिक आनजाद मिरुआव गासै 332 फरायसुलिफोरा आनजाद लिरदों। हसाके गोजोननाय मोनदों आरो बे ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरानो गोजोनदों, स्टुडेन्टफोरा गोजोनदों। मानोना बे स्कुलखौ गायसननायनि 60 बोसोरनि उनाव मेट्रिक सेन्टारखौ बेयाव मोननो हादों। बिनि थाखाय बयबो रंजादों ओनसोलनि मानसिफोरा आरो बिनि थाखाय आं बयखौबो हामबाय होनदों आरो गभर्नमेन्टखौबो आं हामबाय होनदों। बेखि प्रिन्सिपाल बिथांबो आं हामबाय होदों। बिथाङा इनिशिएटिभ लानानै बे सेन्टारखौ मोननो हाबाय। गोदोआवबो नाजादोंमोन नाथाय हायाखैमोन आरो बेहेकै जोंनि आइएस देउरि बिथाङा जथेस्थ' सहाय खालामनानै बे सेन्टारखौ गायसननायाव मदद खालामबाय। बिनि थाखाय बिथांखौबो धन्यबाद होदों। बे मोनसे गोदान मिरु, बेवहाय बेसेबांसो फरायसाया गिबि खेबनि थाखाय आनजादखौ लिरो? बेयाव टटेल स्टुडेन्ट 332